खुलुमबाय। गिबि गिबियावनो बर'नि निउस पर्टेल नायगिरि बयनिसिमबो दुलाराय बाथौ गौथुम आरो क'र्डिनेसन कमिटिनि जानानै फैबाय थानाय सानसुमैफोरनि जर'खा सावरायमेल बाथौइजिम आरो फैबाय थानाय सेन्सासखौ लानानै सावरायनो लानाय जादों। आरो बेनो गरायस्वर बिष्णु राभा नब्लाङाव सानसेनि हाबाफारिजों बेहाय जोङो सानसुमैफोरखौ लानानैनो जोङो बाथौइजिम आरो फैबाय थानाय सेन्सासखौ लानानै गुवारै सावरायनो थाखाय लानाय जादों। मानो होनोब्ला बर' माहारि हिसाबै बाथौ धोरोम हिसाबै थांनाय सेन्सासफोरनि जिथु पपुलेसन रिपर्टखौ नायोब्ला जोंनि सांग्रांथि गैयैयावनो हयथ' जोंनि पपुलेसना बेवहाय जोबोद खम सिखारदों। बेनिखायनो जोङो बे बाराव जिहेथु भारत नाङैनो बे सेन्सासा सोलिगासिनो दं आरो बेनिखायनो बेहाय सांग्रांथि लाबोनांगौनि थाखाय जोङो दुलाराय बाथौ गौथुम आरो क'र्डिनेसन कमिटिया बेखौ सानखांबाय थानानै बर' माहारिनि सानसुमैफोरखौ लानानै जोङो खेबसे गुवारै सावरायलायनांगौनि गोनांथि दं होननानै साननाय जादों। आरो जों बेवहाय हाबाफारियाव बाहागो लाबोनो थाखाय जोङो गाहायै जोङो कलेजनि प्रिन्सिपाल, जोङो इउनिभारसिटि लेभेलनि जोङो डक्टर पद्मश्री अनिल बर' बिथां, पद्मश्री डक्टर मंगलसिं हाज'वारि आरो फारि बेबायदिनो जनकलाल बसुमतारी, दावराव देख्रेब आरो बेबायदिनो जोंनि गेजेराव मन्त्रि, MP, MLA, MCLA थानाय जोङो गासैखौबो राजनिथिक बिथिंखौ नोजोर होआलासिनो जोङो धोरोमनि आरो जोंनि बे मोननांगौनि कलमनि बाथौइजिमाव जों पर्टेल डिजिटेल पर्टेलाव कलम मोननांगौनि थाखाय जों गुवारै सावरायनांगौ दं आरो जों खामानि मावनांगौ दं आरो बेखौ बुजिलांनांगौनि गोनांथि दं साननानै सानसुमैफोरखौ लिंनानै सावरायनाया गोनांथार होननानै सानलायनाय जादों। आरो बियो फैगौ 12 जुलाइ बेहाय जानो थांगासिनो दङ। बेनिखायनो खावलायदों बे हाबाफारियाव जोंनि जिल्ला आफाद, बियाब आफाद आरो ओनसोलनि गाहाय फोरोंगिरिफोरखौ लानानै एस'सियेट प्रफेसारफोरखौ लानानै माखासे दिनै बेहाय सानसुमैफोरखौ लिंनाय जादों। जिल्ला आफादनिफ्रायबो गोबां सानसुमैफोर बिथांमोना बाहागो लादों, लागोनखौ जोङो हांख्रायहरदों। दा बेबायदिनो जोङो बे हाबाफारिया जोंनि बाथौ धोरोमारिल' नङा, जोंनि बर' माहारिनि थाखाय मोनसे बे फैबाय थानाय सुबुं सानख'नाय हाबाफारियाव जाफुंसार खालामनो थाखाय जों बयबो सावरायनायनि गोनांथार दं होननानै सानलायनाय लेखा बे हाबाफारिखौ लानाय जादों। गमामायैनो बे हाबाफारिखौ जाफुंनांगौब्ला जों जोंनि गेजेराव सावरायथारनांगौनि गोनांथिया दंमारो। मानो होनब्ला आगोलनि जिथु न'खर लोगोसे सुबुं साननाय हाबाफारियाव गोबां बेबायदिनो गोनो गोथो जानानै थालांदोंमोन। देग्लायबो जोङो गोबाङा बुंनो नागिरदों जे कलम बाथौ रिलिजियास कलमा फैखाबाय होननानै, नाथाय जों रावबो दिनै थख'यै बुंनो हानाय पर्यायाव फैयाखै। बियो जोङो लिरनो हागोनसो, जेरैबायदिहाय आदार्स मोनसे कलम दंखायो बेहायसो लिरनो हागोन आरो जोंनि पपुलेसना बिनिख्रुइ गोबांसिन जायोब्लासो जोङो कलम हयथ' जों मोननो हागोन। आरो बेखौनो गोबाङा गोनो गोथो जानानै दङ आरो बेफोरखौनो जोंनि गेजेराव रोखा सावरायनांगौनि गोनांथि दङ। आरो बाथौ धोरोम थायोब्लासो बर' हारिनि सिनायथिया थागोन आरो जोंनि सानसुमैफोरनि जिखिनि सुबुरुन आरो बेखौ लानानैनो जों दिनै दुलाराय बाथौ गौथुम आरो क'र्डिनेसन कमिटि जोंनि गावबा गाव गौथुमारि बिथिंनि जिखिनि डिस्ट्रिक्ट कमिटि दङ, सेन्ट्रेल कमिटि दङ आरो आनसलिक कमिटि दङ, गामियारि बिथिङाव थांनानै खामानि मावहैनांगौनि गोनांथि जानानै फैदों। आरो बेखौनो जोङो फैबाय थानाय जिथु सानसुमैफोरनि जर'खा सावरायमेलाव बेखौ गुवार सावरायनायनि गेजेरजों जों रोखा जानो हागोन। आरो बेनि उनावनो जोङो गामि गामि ओनसोलाव बिनि एवारनेस लानो थाखाय जों हाबाफारि लागोन। खुलुमबाय। दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बाथौइजिम आरो फैगौ 2026 आरो 2027 मायथाइयाव जिखिनि सरकारनि सेन्सास जानो थांगासिनो दङ। माखासे जायगायाव जागासिनो दङ। बेनि बागै बहाय गरेस्वरनि बिष्णु राभा नब्लाङाव मोनसे इन्टेलेक्सुयेल मिटनि आयजन खालामनाय जाहैदोङो। दा बे इन्टेलेक्सुयेल मिट खालामनायनि उद्देश्यआ बेनो जे जों दुलाराय बाथौ गौथुमा बाथौइजिमखौ बिनाया गोबावसै, गोबाव बोसोरसै। दा गोबाव बोसोरनि उनाव जवाबार माबा दोङो मोनसे पजिटिभ रेसपन्स दोङो। दा माखासे खामानि मावनांगौ। दा बे खामानि मावनायनि सायाव जोंहा गोबां जोंनि गेजेराव सांग्रांथि लाबोनो गोनां जाहैदोङो। दा बे सांग्रांथि लाबोनायखौ जों मारै मारै लाइनजों थाङोबा जोंनि बाथौ सिबियारि बा बर' समाजखौ जोङो थिग लाइनाव लाबोनो हागोन, बेनि सुबुरुन होनो थाखाय जों इन्टेलेक्सुयेल मिटफोरखौ अलरेडि इनभाइट खालामहरखाबाय। बे बिष्णु राभा कमिउनिटि हलाव जोङो फ्राय केपासिटिया 400 जाहैगोन। आरो बे 400 जननि गेजेराव जोङो इन्टेलेक्सुयेल हिसाबै, बुद्धिजिबि हिसाबै 26-27 जनसो सायख'खाबाय। बेनि अनगायैबो माबाफ्रा बेवहाय एटेन्ड जानायफोरा पाब्लिकफोराबो बुंनो हागोन, बिसोरनि थाखाय सम मोनसे होखानाय जाहैगोन। दा भारतआव ब्रिटिश इण्डियानिफ्राय 1872निफ्राय आप टु 2011सिम गोबांबार सेन्सास जानानै थांबाय। आरो बे जानानै थांनायखौ जुदि नोजोर होयोबा मोननैसो सेन्सासआ जोंहा नोजोर होनांगौ बाथ्रा दङ। 1961आव जिखिनि सेन्सास जालांदोंमोन, बे सेन्सास जालांनायाव प्लेन ट्राइबेल्स मा होनगोन बेखौ जोङो भैयाम जनजाथिफोरा, भैयाम जनजाथिनि मोनसे एकुरेट नाम्बार लाबोनो सानदोंमोन। दा बे एकुरेट नाम्बार लाबोनोखौ आसा खालामनाय बादि लाबोनो हायाखै। जाहोना बेनो जे जोंनि गेजेराव कनसियासनि अभाब। आरो 2011आव कमिसनार अफ सेन्सास बा RGI नि जे बे सेन्सासाव मोनसे कलम एड खालामना होदोंमोन धोरोमनि बेलायाव, बे जाहैबाय आदार्स। बे आदार्स कलमखौ बै समाव बुजिस'नो हायाखिसै। आरो जिहेथु आदार्सआव लिरनांगौआ सेन्सासनि फारिलाइयाव, धोरोमनि फारिलाइयाव गैया। इन्डिजिनियासफोरा जे जि गावबा गाव धोरोम दं बेखौ लिरनांगौमोन। बिसोरनि मिनिङा जे माखासे गाइडेन्सनि अभाबाव बा जोंनि सांग्रांथिनि अभाबाव बे बुस्थुआ जोङो बाथौइजिम लिराखिसै आरो गुबुनाबो निस्सय लिराखै। आसामाव थानायफोरा फ्रायानो हिन्दुइजिमखौ लिरनायाव जे गोबां उसुबिदा सफैदोङो। आरो जोङो जुदि बे समाव 2011आवनो बाथौइजिमखौ लिरनायमोनब्ला जोंनि गेजेराव बारा माबा जानाय नङामोन, उसुबिदाया सफैनाय नङामोन। सिगांनो जोंनि जिखिनि समस्या जादों बे समस्याया मिटाप जालांदोंमोन। दा जायखि जादोआ सरखारनिफ्राय जिखिनि जोंनो माबा दोङो परामर्स हरदोङो जे फैगौ सेन्सासाव नोंथांमोनहा सांग्रां जा। आरो बे कलमाव रिलिजियास निर्दिष्ट रिलिजियास कड फैनाय नंला, जों फैयाबो जानो हागौ, फैगोनबो जानो हागौ। दा जोंनो फैयैआनो बांसिन जोंखौ खामानि मावनोसो होदोङो जे बेवहाय आदार्सआव बाथौइजिम लिरनांगोन। आरो बेखौ लिरहोनो थाखाय माबानि गेजेराव रायजोनि गेजेराव मोनसे सांग्रांथि लाबोनो नांगोन। दा सिगांनि सेन्सासफोर जानाय आरो दा जानो थांगासिनो थानाय 2026 आरो 2027निया एसे बैसिस्थ'आ आलादा आलादा। एबारनिया मोननै फेसाव जाहैगोन 2026आव। बे जाहैबाय house listing and housing census. दा आखुथाया बेनो जे बेवहाय फार्स्ट टाइम इण्डियाआव डिजिटेल माबाजों मबाइल एपजों खालामनाय जाहैगोन। आरो गुबुन फारसे जाहैबाय जायफोर एलिजिबोल सिटिजेन, बे एलिजिबोल सिटिजेनफोरा गावबा गाव सेल्फ एनुमारेसन खालामनो हागोन। फारसेथिं बे सेन्सासआ इम्परटेन्सआ बियो जे जाथिगत' हिसाबै माबा सेन्सास खालामनाय जाहैगोन, कास्ट एनुमारेसन जाहैगोन। दा कास्ट एनुमारेसन जाहैनायावबो माखासे खोथा थाहैबाय। साबकास्टआ फैनाय नङा। जेरै बर' कसारियाव माबा दंमोन, सन'वाल, टेङाल, सर'निया दंमोन, बे फैनाय नङा, डाइरेक्ट कसारिया फैगोन। बर'आव जिखिनि साबकास्ट दं बे बर'आव साबकास्टआ फैनाय नङा, बर'ल' लिरनांगोन। राभायाव जेरै राभानिया पाति राभा, बेनिफ्राय मा होनो मदाहि आरो बान्थ' ना बान्था, बेबायदि मोनसे गोबां दङ। बिसोरनि गेजेरावबो साबकास्टआ, बे साबकास्टआ फैजोबनाय नङा, केबल राभाल' लिरनांगोन। बिनि थाखायनो जोंनि माबानि गेजेराव पाब्लिकनि गेजेराव जे जोङो साबकास्टखौ होनाङा, जों जे मेइन जाथि बे कास्टखौसो जों होनांगोन। बेनिखायनो जोङो सांग्रां लाबोनो गोनां जाहैगोन। आरो जिहेथु डिजिटेलाव खालामगोन आरो गाव सेल्फ एनुमारेसन खालामनाय, बे खेथ्रआव गोबांनि खेथ्रआव उसुबिदा सौफैगोन। बेनि थाखायनो जोङो मारै खालामोब्ला सांग्रांथि लाबोनो हागोन बे फारसे नोजोर होनांगोन। दा नैबे माबायाव कास्ट एनुमारेसनाव लोगोसे जोंनो डकुमेन्टस दिन्थिनो नांगोन जोङो, जे माबा जानाय नङा। जों जेफोर डकुमेन्टस दिन्थिनाय पान कार्ड, आधार कार्ड आरो भटार आइडि, बे जेरक्सआव जानाय नङा, मेइन जोंनि डकुमेन्टसखौ देखायनांगोन। मानोना बेवहाय स्केननि प्रब्लेम, स्केनिं खालामनो गोनां जाहैगोन। बेनि फारसे आरो मोनसेया जाहैबाय जेखिनि गावबा गाव जाथिया जेखिनि राव रायलायो बे रावखौ जोङो क्लियार होनांगोन। बर'आ बर' रावखौ होनांगोन, राभाया दंबा राभा रावनिखौ होनांगोन, जाहाथे गुलाय गुजाय जाहैया। दा 2026 आरो 27नि मोननै रोखोमनि मोननै पेजआव बे माबा सेन्सासखौ खालामनाय जाहैगोन, फार्स्ट पेज आरो सेकेन्ड पेज। फार्स्ट पेजआव बेनो जे इउनियन टेरिटरि मोननै लादाख, जम्मु काश्मीर, हिमाचल प्रदेश आरो उत्तराखन्ड, बेवहाय हाउस लिस्टिं एन्ड हाउसिं सेन्सासआ जागोन, लोगोसे पपुलेसन सेन्सासआबो जाहैगोन। मानोना माखासे मा होनगोन बेखौ स्न'बाउन्ड एरिया, बे स्न'बाउन्ड एरियायाव मोननैबो जालांगोन। बेनिफ्राय बे फार्स्ट पेजनि मेइन डाटा कालेक्सना जाहैगोन, जोङो मा होनगोन जे हाउस लिस्टिं आरो हाउस सेन्सास। बिनिफ्राय जोङो हाउसिंनि डाटाखौ कन्डिसनखौ होनांगोन, हाउसिंनि डाटा कन्डिसनखौ होनांगोन। बेनिफ्राय हाउस हल्डनि पार्टिकुलार्स होनांगोन, एमिनिटिस सुजुग सुबिदा बेफोरखौबो जोङो बहाय होनांगोन, कलम थाखागोन जिहेथु। आरो एसेट सम्पति बेनिबो कलम थागोन, बे कलम जेरै जि नागिरदों बे हिसाबै जोङो फिलाप खालामनो नांगोन। बे थांबाय। रेसपन्डेन्टखौ जि कुइसन खालामगोन एनुमारेटरा, दा बेयो थिग उत्तर होनांगोन। आरो फारसेथिं एनुमारेटर गभर्नमेन्टनिफ्राय जायफोर एपइन्टमेन्ट लाना फैगोन एनुमारेटर, बिथांमोनखौ मोजाङै सहजग होनांगोन। मालाबा मालाबा जोंनि गामि ओनसोलावथ' बिसोर जि लिरो बेनो जायो, एनुमारेटर जि लिरनो बेनो जायो जुदि बिदि सानो होनबा जोंहा माबा जाहैगोन, गोरोन्थि जाहैगोन। जोंनि जिखिनि नाजानाय जिखिनि सेस्था खालामनाय बेयो जाहैनाय नङा। बे जाहैबाय 2026नि। बे मोनब्रै स्टेटनि अनगायै अल इण्डिया जुदिअबा टाइमखौ एप्रिल टु सेप्तेम्बर होदोङो, गावबागाव स्टेटनि सुबिदा लानानै बे समायफोरखौ थिग खालामनाय जाहैयो। जोंनि आसामाव 17 आगष्टनिफ्राय 15 सेप्तेम्बरनि गेजेराव बे हाउस लिस्टिं एन्ड हाउसिं सेन्सासआ जाहैगोन। दा जोङो सेकेन्ड पेजआव जाहैगोन 2027नि एप्रिलनिफ्राय बेबो अक्ट'बर, एप्रिलनिफ्राय अक्ट'बरसिम अल इण्डिया। दा बेवहाय डाटा एन्ट्रि खालामनांगौआ जाहैगोन जे डेम'ग्राफिक, बर'नि जनगाथ'नि डेम'ग्राफिकखौ होनांगोन आरो ससियेल एन्ड इक'नमिक पार्टिकुलार्स बेवहाय कलम थागोन, बेफोरखौ जोङो थिग थिगै फिलाप खालामनो आवगायनांगोन बा जोङो माबाखौ एनुमारेटरखौ जों बुंनांगोन। बेजों लोगोसे माइग्रेसन फैगोन। माइग्रेसन जे दस्रा इन्टार डिस्ट्रिक्टनिफ्राय खारबोनायबो जानो हागौ, जेराव थाङै जेराव माबादोङो एनुमारेसन खालामहैदोङो, बेनि माइग्रेसननि डकुमेन्ट्सखौ दिन्थिनो हानांगोन। जे माइग्रेसननि जेनेबा माइग्रेसननि सार्टिफिकेट नङाबाबो बिनिफ्राय जे उथिनानै फैदोङो, दा उथिनानै फैनायनि प्रमाना जोंना माबाया भटार आइडि। सिगां हमनानै ला गवालपारायावमोन, दा फैबाय ओरै मा होनो बाक्सा, बे फैनायनि माबाखौ डकुमेन्ट्सखौ दिन्थिनो हानांगोन माइग्रेट जाबोनायखौ। बेजों लोगोसे एजुकेसननि माखासे पार्टिकुलार्सबो होनांगोन। एजुकेसननि पार्टिकुलार्स माने न'खरनि जायफोर मेम्बार दङ बिथांमोननि कुवालिफिकेसना माबायदि, बेनि जेखिनि डाटा बिदोङो बे डाटाखौ फिलाप खालामनो होनांगोन। गासै एनुमिनेसनखौ नैबे माबायाव 2027आव जागोन। दहाय आं केरेक्टारिस्टिक्सआव बुंनाय जाहैबाय गासै एनुमारेसनानो जोबोद नोजोर होनांगौ बाथ्रा जादों, नङाबा जों जेरोखोमनि माबा दोङो आसा खालामदों बे जाहैनाय नङा। दा आसामनि गासै सिगांनि अभारअल जुदि जों माखासे सेन्सासखौ नायोबा, जेराव असमियाफोरा गावसोरनि आसामखौ असमियानि रायजो होननानै बुङो, बेवहाय बिसोर 50%निबो खम जानानै दङ माबाया जनसंखिया। बेंगलिया 29, बेनिफ्राय मुस्लिम बेंगलि स्पिकार बिसोरो 21%। ओमफ्राय जोंनि बर'फोरनाथ' एसटिफोरना 12.4, बेनिफ्राय बर'फोरनाथ' 4.4 सामथिं। दा बेनिखायनो जोङो जे सिगांनि जायफोर जालांनाय सेन्सास, बे सेन्सासाव माबानो हायाखै, सांग्रां जानो हायाखै। आरो सांग्रां जानो हायैखायनो बर'ल' नङा दस्रा ट्राइबेलाफोराबो जेखिनि अनजिमा जानांगौ बे अनजिमाया लक्ष्यआव सौफैयाखै। दा जों आसा खालामदों फैगौ 12 जुलाइआव बे बिष्णु राभा कमिउनिटि हलाव जिखिनि जोङो बुद्धिजिबिफोरनि गेजेराव बे आयदानि सायाव माबा दोङो जुनिया मोनसे सावरायनाय हांख्रायदोङो बाथौइजिम आरो फैगौ सेन्सास, फैगौ माने अलरेडि जागासिनो दङ, 2006ना जागासिनो दङ गुबुन स्टेटआव, इउनियन टेरिटरि आरो गुबुन स्टेटआव दहाय आं बुंनाय मोनब्रै स्टेटआव। दा बाखिया जानो थांगासिनो दङ। दा जोङो आसामनिखौ जर होनांगौ जाहैबाय, जिहेतु 17 आगष्टनिफ्राय 15 सेप्तेम्बरनि सिगाङाव जागोन। दा बेखिनि गेजेराव जोंहा दाबो समय दङ, जायगा जायगा जोङो बर'फोरखौ सेन्सासनि सायाव जों मा होनो सांग्रांथि लाबोनो हागोनखौ आसा खालामो।